मिरिमोन आच्छा मोनसे खोथा नोंलाय नोंबो मिरि नोंसोर गावसिनि जाथि थानानै मानो गावसिनि जाथिखौ लायाखै नोंसोरो खारना मा हो मोनाखैमोन नोंसिनि जाथि मोनाखैमोन मोनदों आच्छा थिग আছে दै मोनदोंमोन ना दे जेबो नंला नोंसोरो गोसोनानै खारफाबोनाय ना आदा मोनहा खावना लायनाय नोंसोरखौ खावना लाबोनाय आच्छा खावनासो लाबोदों ओमफ्राय फैनायाव गाबदोंमोन नामा नोंसोरो गाबा मोजां मोनखानायमोन खोमा ना नोंना मोजां मोनखानाय एखे होमबा नोंसोरो सानदोंमोन ना मालाबा समाव जे गावनि जाथि दं गावनि जाथिखौनो लागौमोन आं होननानै सानदोंमोन उनावहाय सानो आरो दा सप्तासे सिगांनो लाबोना दोनफैखानायसो आंथ' बाहेरायावसो थादोंमोन औ दा थानानै नुफैबा माथो हिनजावा सप्तासे गाहाम फैनानै थाफैबाय थाबायना नों मिथियानोमोन माने आं मिथिया आंनि हिनजावखौ लाबोनानै दोनदों बिमा बिफाया आं मिथिथारा दा आङो बेखौनो बुंगोन दिनैनि मबाइल जुगाव बिमा बिफाया मिथियालासिनो फिसाफ्रासो आगोल लाबोयो खारन मबाइला कानेक्सन खालायो नामा होननानैसो आं अनुमान खालामो गासैखौबो नैबे गोदान भिडिअ'आव बयखौबो आङो आरो बरायनाय जासिलायबाय आङो दायो गावनि अफिसनिफ्रायनो नैबे जा बायद'बो सासे बे जाहैबाय बे कम्पिउटार एसिस्टेन्ट ओमफ्राय आंहो মই ঘূৰি নাহোঁ মই ডাইৰেক্ট बाहेरायाव गुसियां आं मा जाहैबाय दायो नैबे अफिसनिफ्राय आङो नैबे मोनसे गामियावहाय बिराद इम्पर्टेन्ट खामानि लानानै आरो बे जाहैबाय खामानिया मा जाहैबाय एखेबारे इमारजेन्सि खामानि माने थांनांगौथ' जेबो गैयामोन थेवब्लाबो बे खोदोमगुरि गामियावहाय मोनसे माने एकदम मोनसे बिराद गोदान माने मोजां खबर आरोना बे खबरखौ लानानै आङो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आङो बिसिनाव दायो थांनो नागिरदों आरो बियो मा खोथा आरो सोरनि न'आव आरो नैबे 2 नं खोदोमगुरियावहाय सोरनि न'आवहाय जोङो इमारजेन्सि थांनो नागिरदों बे न'आबो जाहैबाय सोरनि आरो बिसिनाव मा दङ आरो मा जानो नागिरदों बल बिसोर मा थांगोबाय नांगौ गारनानै ओमफ्राय आङो दायो बिसिनि उनाव थांसै बिसोर थांगोफोंसै ओंखायनो आङो नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ'आवहाय बयखौबो जोबजासे नायलांनो थाखाय आं खावलायबाय आरो बेयावहाय मोनहैनानै जोङो मा जाहैगोन आरो मा नुहैगोन आरो आं नोंथांमोननो मा दिन्थिलांनो नागिरदों नङा होमबा नोंथांमोनहा बे भिडिअ'खौ जोबजासे दिनैबो नायफालांनो थाखाय आं खावलायलायबाय थौदो बिदिबा जोङो नैबे भिडिअ'खौहाय बिनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामलांसै जेबो रेडि जाबाय आङो माने दाहाय इयाव अफिसाव हाबफैफिनला आङो माने बाहेरा आङो फिल्डआव थांखानोसै आरो बायबायनो सासे रेडि जाबाय नै जोङो दायो जास्ट अफिसाव मोनफैदोंल'मोन ओमफ्राय माने गासिबो इमारजेन्सि हिसाबै जों थांजोबसिगोन आरो चलो बे थांगोरबाय आंबो ओमफ्राय बिनि उनाव लासैनो थांसै नङा होमबा नोंथांमोना जायखिजाया भिडिअ'खौल' जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय फैयै दायो आङो न'आव मोनफैबाय बिसिनि न'आव आरोना बेजोंनो जाहैबाय 2 नं खोदोमगुरि गामियावहाय आङो दायो जास्ट गारिखौ जाहैबाय गामिया बिथांमोना आरोना आं नैजों फैदोंमोन बे जाहैबाय नैबे न'आ बेनो आं जायखिया हाबग्रोनोसै ओमफ्राय इयाव मा जादों नङा होमबा जोङो मानो फैनांखो बेखौबो एसे मोजाङै रायलायनानै दिन्थिनोसै आङो सोर माबायदि रायलायगोनथाय आंजोंहाय सोर माबायदि रायलायनो बाइकआनो बाइक जमा जाबाय माथो खिन्थु सोर मोनफैग्रोखोथाय जायखिया थांनोसै नङा होमबा अब्लासो मिथिगोन आङो गुथै रायजोआनो दं नामालै ओरैजाय नै मोनफैबाय आङो सोरजों रायलायग्रोगोन दा जायगानि लकेल मानसि रायलायगोन आङो इयावहाय बे न'नि मालिकआ सोर नोंनो हाब मा बुस्थु बेलाय बर'नि मा बियो माना जिआइटेक मोननाय ना बियो बेखौ लाबाय थानांगौ दै नङाबा बे गोमालांगोन माने नोंसिनाव मा दिनै मा मानसि ज' जालाबायदों जोंहानाव बेखौ आं मिथिया नों मिथिया खुदियासो मिथिगोन मामा सोरबा जिएटेक खालामनो फैदोंनो औ लोगोसे बिहामजो गोदानबो फैदों नालाय बिहामजोखौसो नायनो फैदों ना जिअटेकसो खालामनो फैदों आं बेखौ दा मिथिथ'वा नोंलाय बेयाव मानो फैदों नों बबेनि ना अबाव ना नोंना अबाव न'आ आंना बेयावनो खोदोमगुरियावनो ओमफ्राय नों बेयाव मा लांफैदों बिस्रानाव बेयाव माने आलासि गोदानखौ नायनाय हिसाबै फैनाय जादों आरो आच्छा माथो हाथाय लोमाखै नोंना मानोबा मिनिदों माने बिहामजो मोननायखाय खुसि जादों आरो आच्छा दा लाबोग्राया खुसि ना आन खुसि आं लाबोनायजों आंनि फंबाय नालाय इहाबो खुसि नोंहा गोसोआव माबा साननाय दं नामा साननाय ओं आंनियाव लाबोनाय सोरनाबा बायदिया जेनेबा फिसाजो थांबा बिहामजो थाबोबा रागायानो एकदम अबाव थागोन अबाव मानो न'थ' सोरबा जोखुलाजोबनो नागिरो खिन्थु इनो आंनि साननाया दा जों जिथु परिबेकआव दं र' आं नोंसोर दा रायलायफिनगोन नोंसोरलाय मा अबाव थांनो नागिरलायखो नोंसोरना अबेनि ओमफ्राय नोंसोर मा अबाव थांनो नागिरखो नोंसोरनियाव मानो फैदोंमोन मानो इमान थाब थांनो नागिरखो खारो नामा जेबो नङा ओमफ्रायलाय माथो अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय नोंलाय नों बेयाव मानो फैदोंमोन हिनजाव गोदान नुदोंना नुवाखै माबायदि मोजां
नोंसोर गामियाव देग्लाय बोसोराव नोंसोर गामियाव मोनबेसे हाबा मोनजागोन मोनसेल'सो दा फार्स्ट बेल'सो फार्स्ट आरो गोसोआव आरो दंबायना सोरबा लाबोनो गोनां लाबोखानाय लाबोखानाय गैया लाबोनो दङ आरो लाबोनो दं मोनजागोन ना ओरैनो मोनबेसे हाबा मोनजागोन आघोन माससिम मोनबेसे मोनजागोन ओरैनो मोनसे मोननै इजों मोननै जागोन आरो मोननै जागोन सोरना पास जागोन हाबाया मिथिगौ ना मिथिगौ एसे पास जागोन होमबा हिन्जाव गोदाना मोजां ना बबेनिनो उदालगुरिनिनो उदालगुरि दा बिटिआरनि एबारसो फार्स्ट नामा गामियाव हिन्जाव गोदान फैनाया नंगौ ना मा नों हय नों हारसा ना बर' सानैबो एखे माने एखे माने नोंसोरो मानोसो बर' नङा नङा होमबा माथोमोन नोंसोरलाय मिरिमोन आदसा मोनसे खोथा नोंलाय नोंबो मिरि नोंसोर गावसिनि जाथि थानानै मानो गावसिनि जाथिखौ लायाखै नोंसोरो खारना मा मोनाखैमोन नोंसिनि जाथि मोनाखैमोन मोनदों आदसा थिग আছে दै मोनदोंमोन ना दे जेबो नंला नोंसोरो गोसोनानै खारफाबोनाय ना आदा मोनहा खावना लायनाय नोंसोरखौ खावना लाबोनाय आदसा खावनासो लाबोदों ओमफ्राय फैनायाव गाबदोंमोन नामा नोंसोरो गाबा मोजां मोनखानायमोन खोमा ना नोंना मोजां मोनखानाय एखे होमबा नोंसोरो सानदोंमोन ना मालाबा समाव जे गावनि जाथि दं गावनि जाथिखौनो लागौमोन आं होननानै सानदोंमोन ना उनावहाय सानो आरो थिग नङा जेबो नङा दे सानो हिन्जाव मानसिया जाहैबायनो जेनिबो साद गैया जायजों थाङो बे बिनिनो महर लानांगोन दै आं नोंसोरखौ एसे जमानि खालामबाय दे ओमफ्राय ओरैजा मोनसे सोंनाय नोंसोरथ' जेनेबा गोसथोलायनानै हाबा जाबाय बा खावना लाबो जाबाय नङा होमबा दानि फ्राय मानसिफ्रा जे जेनेबा मबाइलजोंहाय गोसथोलायलायनानै हाबा जायो ओमफ्राय बैसोरनि रायजो जानाया मानो मालाबा समावहाय माने आखु सम लानानै मानोबो गुबुनखौ आरो गोसथोबावलायो बिसोर माबायदि खावना लाबो जालायनायफ्रासो एसे सा ससेयाव गारलायलायनांगौमोन आरो गोसथोलायलायनानै फैनानै आखु सा ससेयाव मानो गारफिनलायो मिथिया नोंनिबालाय माय जानांगौमोन जानाङामोन आरो दा आरो मबाइलनि जुग माबोरै जायो दा हमनो हाया जायो आरो ना होमबा हिन्जाव गोदाना मोजां ना आदसा आं दाना फैनानै बिफाजों एसे रायलायफिनसै आङो हिन्जाव गोदाना दा दै लाबोगासिनो न' सिङावसो दङ ओमफ्राय मा होनदोंमोनलाय नोंहा होमबा हिन्जाव बिहामजो फैनायाव गोसोआव माबाफोर बोराबनाय गैया होनदोंमोन नामा बोराबनाय गैया मानि थाखाय बोराबनाय गैया औ बेबो बर' फिसा आंबो बर' आरो लोगोसे खोनानायाव मिथिनो मोन्दों जे धोरोमाबो आं बाथौ बिथाङाबो बाथौ बिथांनि न'खराबो बाथौ हेतुके जे धोरोमजों लोगोसे आरो जोंनि जिथुनाखि बर'नि कालचार संस्कृति बायदि गासैबो गोरोबगोन बेखायनो मोजां मोनदों आरोखि बेनिफ्राय ओमफ्राय ओजोंनिफ्राय माबा मोनसे अजद दं नामा ओजोंनिफ्राय एसे अजदआनो अजद दङ अजदखौ हरदों बिथांमोना जे दायमारिनो फैनो नाङा सिस्ला गाफैनो मोना ओरै होननानै जोंहा दा गोदान बिहामजोखौ बेबायदि बुंनाय खोनादों बेबायदि खोनादों खिन्थु बेखौ आङो आंनि गोसोजों बारा गोब्राब होनना सानाखै थारमाने बयबो बिमा बिफाया आंनि फिसाजोआ मोजां न'खराव गोलैथों मोजां बिजामादै मोनथों होननानैसो सानो नालाय ओमफ्राय नों लाबोनायावबो बेफोरबायदि जादोंमोन नामा जेनेबा नोंनि हिन्जावखौ लाबोनायावबो बेफोरबायदि जादों नामा समाव आंनियावथ' बिदि गैयामोन आंनियाथ' लाबोना सप्तासे सिगांनो लाबोना दोनफैखानायसो आंथ' बाहेरायावसो थादोंमोन दा थानानै नुफैबा माथो हिन्जावा सप्तासे गाहाम फैनानै थाफैदों नों मिथियानोमोन माने आं मिथिया आंनि हिन्जावखौ लाबोनानै बिमा बिफाया आं मिथिथारा दा आङो बेखौनो बुंगोन दिनैनि मबाइल जुगाव बिमा बिफाया मिथियालासिनो फिसाफ्रासो आगोल लाबोयो खारन मबाइला कानेक्सन खालायो नामा होननानैसो आं अनुमान खालामदो आरो बेनिफ्राय दायो नोंना फिसाला साबेसे आंहा फिसाला सानै दं बेनिफ्राय फिसाजो गैया ओमफ्राय दायो बे खै नाम्बार दा लाबोनाया दा लाबोनाया 1 नम्बर बेनिफ्राय 2 नम्बरा लाबोदों सिमेन्टनिफ्राय मबाइल मा जाहैबाय दिनै ना आङो दहायो अफिसनिफ्राय माने हाखु दाखु फैनाया बेनो जाहैबाय नैबेयाव जोंहा सासे फंबाया उदालगुरिनि हिन्जाव लाबोदों मैया दाख्लै मैया सानसे जाबाय नामा मैयासो लाबोखादों जोंबो माने खबरखौ मोनबाय आरो मा जाहैबाय जोंनियावनो थांनानै बिराद बायदिसिना खामानि मावबाय थायो नालाय जोंना फंबाया दासो बियो थांनानै माखासे मानसिफ्रा बुंनायखाय जोंबो बुंबाय जेनेबा गोदान नालाय गोदानाथ' सबबो नायनाया थाखायो बेनिखायनो आङो दहाय नोंथांमोननो खिन्थिदोंमोन ना इमारजेन्सियै जोङो नैबे खोरोमगुरि गामियाव थांनांगौ
खिन्थु मा खोथा मा काहिनि होनना बेनोमोन ना जोङो माने जाहैबाय हिन्जाव गोदानसो नायनो फैदोंमोन बे जाहैबाय जा फंबायनि आरो खिन्थु मैयासो लाबोदों दाथ' जेनिबो माबा जाथ'वाखै हाबानि जेबो लाहार फाहार जायाखै निस्सय माने हाबा जायोब्ला बिथांनि हाबाखौबो निस्सय आं सालाना गोरगुलायबाय निस्सय माने आं दिन्थिनो हागोन होननानै आं सानदों आरोखि फैबाय थानाय समावहाय दिनैथ' मा जाहैबाय हिन्जाव गोदानाबो जाहैबाय गोजाननि आरो रायलायनोबो गोदानावसोबो लाजिखायो नङा होमबा ओंखायनो मोखांबो दिन्थिनाय जायासै नोंथांमोना साननो हागौ ओरैनो माने खालामदों होननानै बलसुन बल एकदम बिराद बिसोर थांनायावबो फैनायावबो हाखु दाखु थांनायावबो हाखु दाखु ओमफ्राय ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय आरोना नोंथांमोना माने फेक साननो हागौ फेकबो नङा दानिबो आं नैबे जोंहा जाय माने हिन्जाव गोदान लाबोग्रानि बिफा आरो ओरैजाय जोंहा नै बाजैमोन दं बाजैमोनजों खोथा रायलायबाय लाबोनायाथ' हसा खोथा मैयासो माने थांनाय हरावसो सफैदों खोमा ना थांनाय हरावसो सफैदोंनो ओंखायनो दासिमबो जेनेबा हाबानि फिक्स डेट जायाखै आरो दासिमबो माने माला जागोन बेबो जायाखै ओंखायनो हिन्जाव गोदानाबो जाहैबाय लाजिबाय ओंखायनो आं खिन्थिनायबो जायासै आरोना ओंखायनो आङो दिनैहाय नैबे नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय माने हिन्जाव गोदान खिन्थिनो हायासै आरोना बेखौ आं बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय मानो होनना बुङोबा सोबखौबो माने फार्स्टआव दिन्थिनो हानायाबो एसे गोब्राब माने पारमिसन लानांगौ जायो नालाय सोंनानै लानांगौ जायो नालाय ओंखायनोथ' दा रायलायनायबो जायासै खाथियावबो थायासै नालाय ओंखायनो मोजां रायलायबाय हौवा गोदानाबो बुंबाय दिन्थिथ'नांलालै होननानै आंखौहाय नङाबा आंखौ रायबाय थागोन ना बियो साला आदायानि खोथाखौ मानिथारासैब्रा होननानै ओंखायनो आं हिन्जाव गोदानखौबो दिन्थियासै बेखायनो आङो फैबाय थानायावहाय नैबेयावहाय बयखौबो खावलायबाय आरोना दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोबावथ' खालामला ओंखायनो बेखौनो एसे दिन्थिबाय सोरजोंबा रायलायबाय हौवा गोदाननि बिफाजोंबो रायलायबाय आरो लोगोसे नैबे जोंहा बाजैमोनजोंबो रायलायबाय बाजैमोनहाबो माने सानैबो मिसिंसो होनदोंमोन नामा बिसोरो मिसिंसो ना मिरि दाथ' बर' जाबाय नङा होमबा बेबायदि खोथा आरो ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय दे नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ फोजोबनो नागिरनायाव जोंहा बिमाया दासो सफैबाय बिमाजों एसे मोजां रायलायनोसै आङो माने हाथाइखौनो लोमाखै बायदि मोनदों आं दाख्लै एसे दुखु रायलायदोंमोन आं जोंहाय दिनैहाय माने गोसोखौ एसे मोजां मोनदों बायदि मोनदों आं जिरायफैलाय माने खाथियाव आरामनो खाथियाव दैयाव जिराय दे बेनो जाहैबाय जोंहा मादैजों एसे मोजां रायलायसै आं मादै मोजां ना खबरा दाख्लैसो होनदोंमोन माथो नोंलाय आंखौहाय जेरैखि जायाबाबो माबा मोनसे खालामदोहाय होननानै मा जाखो दा ओमफ्राय दा लाबोबाय फिसाया लाबोबाय नालाय जोङो आजामा लाबाय बेलेगफ्रा जे माने हिन्जाव लाबोबा बिराद दाय जायो मानो लाबोनाय मानो माबाय ओंखामबो जानो होआबा सोरबा होखारलायो सोरबा मा लायो बिदि दंमोन नामा नोंसिनावबो गैया बिफाबो फिसा बिमाबो जोंहा जावदा लाबाय आरो ओमफ्राय दा गोसोआव मायदि मोनखो मोजाङानो मोनदों बबेनि होनदोंना नाथाय जोंखौ फिसिनांगौ उदालगुरि मा गामि होनदोंमोन गामिनिखौ मिथिया उदालगुरिखौल' मिथिदों उदालगुरिल' आरो ओमफ्राय दा गोसोआव माबायदि मोनदों बिहामजोनि सेहेरा महर मोखांफोरखौहाय फिसाया लाबोबाय नालाय मोजां मोनबाय गोजोनबाय नांखासिगौमोन ना नांसिगौमोन फिसायालाय जाखाबायमोन नालाय जखानि जाबायमोन नालाय ना बेनो जाहैबाय ना जोंहा हिन्जाव गोदाननि बिमाया गोसोआव मोजां मोनदोंनो आरो लाबोनायनि मानो होनना बुङोबा नांखागौमोन जाहैबाय ओंखायनो आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला नैबेखिनियावनो भिडिअखौ आं दोनथ'बाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो नङा होमबा अके बाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय